खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा बियार गिल्स आरो दिनैनि बे मोनसे एडभेन्साराव नोंथांमोनखौ आं फिनै बरायबावनाय जाबाय जाबावगोन दा अक्षय आदाजोंबो फनावनो खिन्थाहरदोंमोन आं लेट जाबाय दायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ अक्षय आदाया बोसोरावनो मोनथाम मोनब्रै फिल्म गाहाम खालामखायो जोबोर बिजि मानसि बोरैबा एसे आं खस्थ'नि गेजेरजों बिथांखौ कन्टेन्ट खालामदों ड्राइभार आदा एसे थाब सालायदोंलै लकडाउननि मिथियानो दाबो खाराखै नामा नोंना बियार फंबायाबो उसुबिदा खोलैना होबायलै आंखो खेनथाम खेनब्रै गाहाम फन खालामलायबाय फनानो नाङा माथो बबे नेट गैयि जायगायाव लाना फैखोलै आंखो बियो नै फैबाय निमाहा होदोंलै अक्षय आदा नायखिनो ओंखारनानै हाग्रायावनो एसे खिबाय आरो आंना थगायनो साननाङा दे आंखो आं गासैखौबो मिथिखागौ दे जाबावनांगौलै अक्षय आदाजोंबो जक मारिथारो माथो ना कमेडियावसो जेनो ना एक्सनावसो दे बारखोदो अक्षय आदा फिल्मफोरनि बायदि जानला मानला दा बारख्लायदे गारिनिफ्राय आं 1 2 3 होनना बुंगोन अब्लानो बारख्लायदे 1 2 3 खारदों आच्छा बियार भाई फंसे बाथ्रा बुंलाय नोंनो माथो एक्टर जानो नागिरगासिनो दं जाम्बा नायलाय आं बुंदोंमोन ना आं गासैखौबो मिथिखागौ होनना दा बिदिब्लालाय माबा मोनसे फिल्मनि डायलगखौथ' आं नोंथांनि बै मोनसे फिल्मनिखौनो होनोसै बै राउडी राठौरनिखौ जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ आंनि डायलगा जाबाय जेब्ला नोंहा पकेटाव गैया रां अब्ला मानोथो बिरनो सानदों नों अख्रां आरो माथो जेब्ला मानसिया बेफोरबायदि एडभेन्साराव गिदिंबाय थायोना अब्ला गावखौनो हिर' होनना सानना लायो आरो जाबाय दे अक्षय आदा बेफोरखौ दोनदो नोंथाङा बैफोर बिफां लाइफांफोरखौ नुदोंना माने आंहा ओरैबायदि सुपार पावार दंना बे हाग्रायाव फांबेसे बिफां लाइफां दं बेखौ आं दानो बुंना होनो हागोन हाबाब मा एसे गरमथारलै बोथोरा दिनै एसे दै मोलोंनायबा हामथारगौमोनलै आरे दैखौसो गाबबावदों आरोना नै आं नास्ताखौनो लाबोबावदों आरो जानो माजों बानायनायलै आदा लारुआ बेसनजों बानायदों आरो नै बादामबो होफाबावदोंसो आदा होमबा नों लारुखौ जाला नामा नै जाया माथो आरे गावहानो डाब्बाखौ लाबबाय आरो जाया होनलायबाय आरो ना मोनजागोन एसे किसमिस होनायबा बिराद मोजां जागौमोनलै आदा दे आदा जाबाय हामथारबाय लारुआ गोथावथारमोन आदा थुदो आरो डाब्बाफ्रा मोजाङै लाखिदो दा जालायनांगौ ना लारुखौ जों आच्छा आदा जों फैयै दाना नै बै दैमा सफैबायानो जों दायो बे दैमाखौ बारनांसिगोन आरो साननो गोनां बाथ्राया मा जाबाय मिथिगौना बे दैमायाव गोलेरबो थायो होनना खोनादों बेनि थाखाय जों दैमानि फारनैथिंबो दुरुं खानांगोन आरोना आरो बे दुरुंखौ जों मानबायनानै रायजोफोरनो दिन्थिनांगोन नै आदा बेलाय गोलेरा बेलाय जों दायो दुरुंखौ बेबायदि खाबाय आरो बेखौ दायो जानजियाव खानांगोन आरो आं जेरै जेरै मानबायबोदों बेबायदिनो फैदो अक्षय आदा नायलाय नायना ला मोजां नायना ला अक्षय आदा मानखोबो बरिया आदा मानखोबो थाब फै नै दैमायाव गोलेर दं दे आदा मोजाङै फै फैबाय थाब फैबाय दा नै अक्षय आदा सफैबाय नै आखाइ हर नै हमदो अक्षय आदा बे सिटुवेसना नोंथांखौ मा फिल्मनि डायलग गोसोखांहोखो देलाय बुंलाय हामथारबायलै आदा फैदो नै आदा जोंथ' बै गोलेर दैमाखौ बारबायनानै आरो बे मोनसे दैमाखौ बारनो दंलाय दायो बे दैमाखौ बारनायनिबो गोबां टेकनिक दं दे आदा नै बेनि थाखाय जों जथ्र थांनांगोन आरो नै बेबायदि जथ्र फै आदा जथ्र फै अक्षय आदा दाना गोलेर बायदि मानबायलायदो आरो मानबाय नै जों बारलायबाय दैमाखौ आरो बे दैमानि मुंखौ आदा नों मिथिगौ ना बे दैमानि मुङा जादों मानबाय दैमा नायलाय दा सिगाङाव नायहरलाय बै दालांखौबो जों दाना बारनांसिगोन बारगोन आरो नै नाथाय बोरै बारनांगौ आदा नोंहालाय दाना मानि फियार when beer is here जेबो टेनसन लानाङा आदा आं दंना बे दुरुंखौ आदाया दायो जानजियाव मोजाङै खादो आरो ना मोजाङै खादे नङाबा गोग्लैबा आंनि दाय नङा आरो ना नै आं दायो गाखोबोबायना नोंबो दायो आंनि उन गाखोबोदों थाब माबार बियार बायजोंबा आरो मा जाबावनांगौ देलाय गावहा मोख्रानि फोलेरनि फिसा थाब खालामदोलै अक्षय आदा नै माबार थाब फैदों मोजाङै गाखोबो एसे आगानसे फैबाय था
हाबाय दे थाब बोरै नांखो आदा दानिया औ खिनोसो ओंखारगुलायबायलै आं